बे खेबावबो थगायजाबावबाय YBY जों सुबुंफोरा। YBY खौ थैबाय होननाय लोगो लोगो बड'लेण्ड रादाबाव बिसिबां मानसिफ्रा जावहरदों बिनिफ्रायबो बांसिन जावजानो थांगासिनो दङ नोङो। खायफा नोंनि सापर्टिभ थानो हागौ सासे सानै, नोंखौ बुंनानै जेबो लाबथ' गैया, नाथाय आं सानबाय मा नोंखौ देखायथारनांगोन, देखायबा मोजां जागोन। जिहेतु नोङो गावनि पेजआवबो लिरनानै दोनदों, खुलुमबाय, आसा खालामो नोंथांमोना फल' खालामगोन आंनि पेजखौ, जाहाथे नोंखौ फल' खालामो, नोंहा इउटिउब चेनेलबो दं, जाहाथे नोंनि साबस्क्राइबार बारायो। बेखायनो आं सानबाय मा नोंथांखौ बुंनाया, नोंथां गेदेरमाखौ बुंनाया मोजां जागोन। YBY नि टपिकखौथ' मा बुंबावनो आं, गोबां टपिक, खायफा नेगेटिभ, खायफा माबा माबि बुंदों, गोबाङा बुंनांलाबो होनबाय, नाथाय आं लास्टाव मोनसे बुंगोन ससेबाबो, बिनि सिगां नैबेखौसो बुंग्रोगोन। आं दाख्लैहाय मोनसे भिडिअ लाबोदोंमोन, कमेन्टफोर बारा चेक खालामनाय जायाखै, ओरै गथ'नि बिमानि प्रब्लेम दाबो चेकआप। दा बे भिडिअआवहाय मोनसे बिराद इन्टारेस्टिं डेन्जार कमेन्ट हरदों, आं बे कमेन्टखौ नायसनथाराखैमोन। ओमफ्राय दिनै मानसिफ्रा कमेन्टनि सिङाव दावराव जालायबाय थानायखाय आं नायबाय। गोजोनसार इस्लारि मुंनि सासे गावनि एड्रेसखौ हलथुगाव होदों, क'क्राझार। बिथाङा दाख्लै आं फैला सारनि मोनसे भिडिअ होदोंमोन, जे सारजों आं गोबाव सावरायनायनि उनाव जे सारा मोनसे मोजां बुंफोरथि लाबोदोंमोन बेखार सेंग्राफोरखौ लानानै माखासे। दा सेंग्राफोरखौ बुजायनाय टाइपआवसो बुंदोंमोन, बैखौ आङो भिडिअखौ लाबोफिनदों फैला सारजों सावरायनायनि गेजेरजों। दा बे भिडिअआव बियो मा लिरहरबाय, ओइ सैमा, नोंहा खामानि गैला, मोसौ जाग्रा ख्रिस्टियान, खिनो थान फाग्ला रोनाव, ससियेल मिडियायाव दाफैसै नोङो फाग्ला अंखा दाब्ला। बुंग्राया गोबां बुंग्रा थाखायो, गाज्रि लिर, नोंनिफ्राय गाज्रिसिन कमेन्ट लिरग्रा दं गाज्रि रावखौ लानानै, आं मानियो। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय, धोरोमखौ लानानै मालाबाबो कमेन्ट दालिर। धोरोमखौ लानानै कमेन्ट लिरनाय लोगो लोगो गोबां कमेन्टनि सिङाव आं नायबाय, नै गोबां नांलायनाय सोमजिदों, दावराव दावसि। बेफोरबायदियाव जोंनियावहाय मा लाबोयो, दावराव लाबोयो, डिसक्रिमिनेसनबो जानो थाङो। जोङो धोरोमजों सिनायथि गैयालै भाइ। बर' हारिया बर'नि अरिजिन धोरोम दंमोन, बेखौ जोङो रायखांनो हायो दे, नाथाय जोङो एसे बर' होननानैसो सिनाय जायो। सोरबा हिन्दु, ख्रिस्टियान, बाथौ होननानै जों सिनायथि मोना। हारि हिसाबै सोङोब्ला जोङो बर', आं बर', नों बर' होननानैसो। आरो आंहा साननाय गैया, आं दिनै आरो नैबे कन्टेन्टखौ मानो लाबोदों, बा नोंखौ कन्टेन्टआव मानो बुंखो आं फट' होनानै, गोनां सानदों आं। मानो धोरोमखौ लानानै खोथा बुङोब्ला आं न'नि मानसिखौनो माबायदि रागा जोङो, दावराव खालामो आं। मानो होनब्ला आं रावनिबो धोरोमखौ बखिजानोबो बायो, बुंजानो बायो। हिन्दु बा हिन्दु, मालाय हिन्दुआव थागोन, ख्रिस्टान बा ख्रिस्टानाव थागोन, मालाय गुबुन धोरोम बा धोरोम, गाव जायखौ मोजां मोनो बे बिनि इच्छा। आंहाबो गोबां लोगो दं हिन्दु, बाथौ बुलि बाथौ दं, बिबार बाथौनिफ्राय लानानै, ब्रह्मनिफ्राय लानानै, रुफामनिनिफ्राय लानानै ए टु जेड गासैबो दङ। दिनैसिम आंनि लोगोफ्रानो बिदि बुंफेरा, बिराद मिलायनानै थायो जों। इभेन आंबो बिसिनिखौ जेबो बुङा। आंनि आइयाबो सासे हिन्दु, दिनै आं फोरमायबाय। थ' बे खेथ्रआव आंथ' इभेन मोजां मोनो आं नायनो, माबायदि सोरनिया माबायदि। आं हिन्दुनावबाबो थाङो, ब्रह्मनावबाबो थाङो, सोरबा बाथौनावबाबो थाङो, नायो आं बिसिनि बिनाय, आर'ज गाबनाय मानायफ्रा माबायदि। आं मोजां मोनो थांनानै जेरावबो। माने जोंनियावबो आं आंनि इसोरखौ, आंनि बिलिफखौ आं लाखिगोन, नाथाय बैसिनि आदब माबाया माबायदि फुजिनायफ्रा एसे ससियेल मिडिया इउजार आं नायो, बुजिनानै लानो, मिथिनानै लानो। नोंथाङा मा जाहैबाय, आंखौ बुं, रायनो गोसो, माबा मोनसे कन्टेन्टआव मिस्टेक नुदों, राइट दं भिउवार्सफ्रा। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय, धोरोमखौ लानानै मालाबाबो खोथा दाबुं। जुदि नोङो नोंनि धोरोमखौ रियेल थार गोसोजों अनो मोजां मोनोब्ला गुबुननि धोरोमखौबो आसि थुनाय नङा, जाहाथे बे गाज्रियानो जा मोजाङानो जा। मानो होनब्ला रावनिबो धोरोमा, हिन्दुआनो होन, बाथौआनो होन, बुलि बाथौआनो होन, ख्रिस्टियानानो होन, सिख, मुस्लिम, जिखुनु, बेखौ फोरोंनाय गैया। दिनैसिम आं नुवाखै जे गुबुननि धोरोमखौ आसि थु, राय, बेबायदि। जुदि नोङो सैथो गावनि धोरोमखौ मोजां मोनग्राबा मालायनि धोरोमखौ आसि थुनाय नङा। आरो जोंनि बर'फ्राव बुजिना मानसिफ्रा
लेखा फरायाव रोङा जानो हागौ नाथाय बुजिना आजिखालि नों बायदि बेकडेटेड गैलालै ब्रादार बुजिना मानसिफ्रा मालाबाबो धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय खोथा बुङा धोरोमा धोरोम थागोन जायखिजाया मानो होनब्ला जोंना मोनसेल' सिनायथि दं जों बर' नों बायदि मानसिखौ सोरबा मोजां मानसिनि सिगाङाव बुजिना मानसिनि सिगाङाव मोनोब्ला सोबा जाफ्लांगोन धोरोमखौ लानानै खोथा बुंनाया दा नाय नोंनि फंसे खोथानि थाखायनो बिसिबां मानसिफ्रा दावराव मोजां मोनदों आंथ' खावलायबावगोनसो नों ससियेल मिडियायाव फैनांला फैबाय थायो नों आरे आंसो फैदों नोंहा मा प्रब्लेम जाखो नोंथ' फैनो हायाखै आंनि थाखाय माबा मोनसे कमेन्ट लाबोदों नों सुखुवा मोनदों नों स्किप खालाम नों नायाबानोथ' जाबाय ससियेल मिडियाथ' रावबो बिमा बिफानि नङा आं माबा मोनसे गाज्रि कमेन्ट लाबोदों मादों बुंनो राइट दं नाथाय धोरोमखौ लाफानानै नोंहा बुंनो राइट गैया दा नोङो नोंबो बुंदों दे कमेन्टआ नाथाय नोंनि सिङाव नोंनि पेजफ्राव लिरनाय दं आंनि पेजखौ फल' खालाम आंनि इउटुब चेनेल लिंक होनानै दोनदों नोङो आरो इउटुबार निउज चेनेल आजिखालि मा बयनिबो साबसक्राइबार फल'वार नांगौ बेथ' सेकेन्डारि दे उन आगु जुगनिफ्रायनो मावनो दांनोबो मानसि नांगौ मानसि नङाबा जाया नों न'खर सामलायनोबाबो मालाबा नों हाजिरा लानोबो गोनां जागोन सोरखौबा नों फैसा होनानैबाबो माबा खामानि मावहोनांगोन मानसि नङाबा बे दुनियाव जेबो जाया गायग्रा फुग्रानि थाखायबो नों मानसि नांगोन थिग बेबायदिनो ससियेल मिडियायावबो नोंनो मानसिनि गोनांथि जायो नोंनो फल'वार साबसक्राइबार नांगौ जायनि थाखाय नोंबो नोंनि पेजआव बुंदों आंनि पेजखौ फल' खालाम आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालाम अब्ला नों आंनिखौ मेगन सादों बुंनो हागोन भिडिअ लाबोनानै बुंबाव आरो धोरोमखौ लानानै नङा भाइ बिराद गेदेर जेंना फैयो धोरोमखौ लानानै आंहा मोनसेल' फोथायनाय दं जों बर'सो धोरोमा गावबा गाव थागोन गावनि धोरोमखौ जाय अनग्रा आरो बे मालायनिखौ बुंखायाबो लाब गैया थ' नोंनो नाय कमेन्टखौ नाय नोङो नोंखौ बेसेबां मोजां होनो मानसिफ्रा हेन्डसामथ' मानसिया नों नायनो लोगो हम आंखौ मालाबा क'क्राझाराव बेबायदि थ' जिखुनुआनो जाया YBY नि खेथ्रआवबो YBY थैबाय होननानै होनाय लोगो लोगो मासे रायहरदों मानसिफोरा बड'लेण्ड बुब्लियाव आं दाख्लै सासे लिडारखौ लोगो हमदों आरो खोथाया सैथोबो बिथां सारा बुंदों YBY खौ दिनै गाज्रि होनदों बा YBY बायदि प्लेटफर्मफोरखौ नंगौ जोंनि आसामावहाय राइट गैया माने इलिगेल हिसाबै हमनानै लायो किसुमान बुस्थुखौ ट्रेडिंबाबो फेकफोरखौ दा खोथाया जाहैबाय सारा बुंदों नोंखौथ' सोरबा जबरदस्ति सोआखै आरो जाय हाबदों बे गावनि फैसाजोंसो हाबदों खोथाया सैथोबो आरो मोनदों लस जादों बे गावनि रिक्सआवसो हाबखादों सोरबा सोरखौबा जबरदस्ति सोदोंबा बेलेग खोथा आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाया मोनसे मा बुंबावदों सारा मिथिबाय नोङो जुदि आंनि फंबायनो आंनि न'खरनि सोरबानो आंनि बिसिनो आंनि फिसालानो जुदि साख्रि होनो हादोंब्ला आं मा दरखार नों YBY माबा मोनसे प्लेटफर्म नागिरनो गोनां जानो होनो हादोंबा बुं होनो हायाखैबा बुंनोबो नाङा जायखि आंनि गोसो आं जेराव मावदों लस जा लाब जा बे आंनि बेबायदि बुंदों सासे सारा खोथाया सैथोबो आं सोदांनानै नायदों सैथोबोथ' जों जेबोखौनो खालामनानै होनो हायाखै सोरनिबा थाखाय आरो बे मानसिखौ बखियोब्ला माबा मोनसे बुङोब्ला निस्सय बैनाव नांखागोन बियो थ' बेबायदि जागासिनो दं आरोना सोरबा मोनदों मोनथों लस जायोबाबो जागोन सोरनि गावनि नांगौ समफोराव बिदिनो फंसे फंनै एसे हारि अनफर हिसाबै इंगित होनाया बेलेग खोथा आरोना बेबायदि खिन्थु नों धोरोमखौ लानानै बुंग्रा जायो ब्रादार आं डाइरेक्ट बुंखाबाय दे संसारा बिदिनो सलिया बे आंनि नुनायाव नोंनि नुनायाव मा जुदि नों हायोबा रिप्लाइ भिडिअ बानाय गोबां फल' खालामगोन नोंखौ मानसिफ्रा आंनि बुंनाया गाज्रि जादोंबा रिप्लाइ भिडिअ खालामफै मिथिबाय बेनो